माहारियारि मानास हाग्रामायाव गान्दा साननाय हाबाफारिया आद्रा जानानै थाबाय। गोब्राबथार अखा हाबाय थानायनि जाउनाव गान्दाफोरखौ सानफुंनो हायाखिसै। माहारियारि मानास हाग्रामानि गान्दा साननाय हाबाफारियाव गासै 40 गान्दा साननानै मोनदों। नाथाय अखानि थाखाय उसुबिदा जानो गोनां जानानै सानफुंनाय हाबाफारिखौ दोनथ'नाय जाबाय। आरो खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला अखा हानाया जोबनानै थांबा गान्दा साननाय हाबाफारिखौ जागायफिननो खोथा होदों। गान्दा साननाय हाबाफारियाव गासै 14 मैदेर लानानै 1 एप्रिलनिफ्राय 3 एप्रिलसिम मिथिंगायारि सोमखोर गुवार हाग्राबारि ओनसोल माहारियारि मानास हाग्रामायाव जागायदोंमोन। जायनि जाहोनाव दावबायारिफोरनि थाखाय माहारियारि मानास हाग्रामाया सानथामनि थाखाय बन्द खालामना होनाय जादोंमोन। शुक्रबारनि फुंनिफ्रायनो गासै 16 मैदेर लानानै मानास हाग्रा बिफाननि हान्जाया गान्दा साननाय हाबाफारिखौ जागायदोंमोन। फारसेथिं मानासनि जिब साफारि एसोसिएशनखौ लाफानानै ओनसोलनि माखासे समाज सिबियारि हान्जाफोराबो मदद होफादों। बेसेबांबा अखानि गेजेरजोंनो गान्दा साननाय हाबाफारिया सोलिबाय थादोंमोन। नाथाय बोथोर गाज्रिनि थाखाय माखासे जेंनाजों मोगा-मोगि जानांदों। दा बे गान्दा साननाय हाबाफारिखौ दोनथ'नाय जाबाय आरो 1 निफ्राय 3 एप्रिलसिम 40 गान्दा साननानै मोनदों होनना खौराङाव फोरमायदों। अपनी सब जाने गुटे अहमद 14th राइनो एस्टिमेशन चली आसिले जो लास्ट वीक ऑफ मार्चर पूरा हमार मानस टाइगर रिजर्व और नेशनल पार्क एप्रिल 1 तारीख और 2 तारीख हमार एक्सरसाइज होइसे और हेक होइसे जेनेको अपनी सभी जाने हमार मानसत रीइंट्रोड्यूस पॉपुलेशन आसे तो हमें गुटेखिनी गड़ केटामान आइसे केटामान ट्रांसलोकेट होइसे गुटेखिनी हमार रेकर्ड आसे हमार रेगुलर मॉनिटरिंग चली थाके हमार लोगों 2006 और पूरा रिकॉर्ड बिलाक आसे और ये तो हिसाब होते यदि हमें साम तो हमार लास्ट ऑफिशियल सेंसस और पूरा 2018 जी होइसे तेतिया 34 गड़ आसिले तो यदि हमें हमार भाल के यदि हमें रिकॉर्ड जो हमार मेंटेन हो या से रेगुलर मॉनिटरिंग और कार्डने यदि हमें साम तो हमार 2022 48 होबो लगी से हमार 2 दिन एक्सरसाइज चली से बट मान इमान भाल वेदर हुआ न कारण माने फर्स्ट डे तुम्हार बेसी माने भाल के हुआ नहीं एक्सरसाइज सेकंड डे हमार उकुमान भाल आसिले वेदर पर तेतिया भी बेसी बरखान सरकन और कारण हमार गुटे पार्टी भाल के साय पेने हमार 40टा गड़ रही से हमार 8टा थाकी गोल प्रॉब्ली बिकॉज हमार इमान भाल के हमार गुटे पार्टी गुटे एरिया साबन वारिले बिकॉज बोका आसिले झोक शॉक बेसी आसिले हाथी हुमा बनवारे वुडलैंड और भीतर तो हमार इतिया मत देश एटा पाइसो हमार चीफ फाइल वार्डनर पूरा के जितिया वेदर उकमान भाल होबो हमें उकमान रिपीट करी कि हमार 8टा जी हमार रिकॉर्ड हिसाब होते होबो लगे ये तो हमें पुआ नहीं ये तो हमें साम भाल के साम और जितिया भाल होबो हमार वेदर बोथर बिलाक हमें आकू एटो एक्सरसाइज रिपीट करेबो लगे ती चांस आसे क्योंकि हमार लोग जने को मैं अपना कोईसो गुटे जितिया पुआली होए हमार रिपोर्टिंग हो जाए तो ये तो हमार होरू होरू पुआली बिलाक जी होई से नतुन ये तो हमारी मार वेदर और कारणे गाहोनी उकुमान उठी से ये तो कारणे में भी देखा ना ये 2 दिन और भीतर तो ये तो हमें भाल के साम और मे बी 48 के बेसी भी होबो पारे ये तो हमें कोबन वारे बट रिकॉर्ड हिसाब से यदि हमें साम 48 होबो लगे से अप टिल 2022 बिगनिंग और 40 हमें ऑलरेडी उलाई से सेकेंड 2 दिन एक्सरसाइज भीतर माने पॉपुलेशन यदि अपनी हिस्टोरिकली अपनी यदि साबो आगड़ भी हमार 90 to 100 आसिले मानसो तो हमार इतिया भी नेचुरली कुमान वृद्धि होई से हमार नंबर्स हो बट हमें तेतिया भी कुमान सप्लीमेंटेशन करिबो लागे। बाक्सा सालबारि मुकुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां किरण एन्टारप्राइज जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा योदा ट्राक आरो ई-रिक्शा लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला अन्थाइ सिमेन्ट इटा बाक्सा जिल्ला सालबारि मुकुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा योदा ट्राक ई-रिक्शा आरो बाला अन्थाइ सिमेन्ट इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।